लाखिसि दख'ना बर' फरायसा आफादनि आफादगिरि नोंथांमोन लोगोसे खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लानाय फरायसुला फरायसुलि नोंथांमोन आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङा मिजिं। बेखौ बिथां बिनेश्वर ब्रह्मआ सुजुदों। आङो खन्थाइखौ आवरायना फरायबाय। बे फैलाव बुहुम बिखायाव गावनि बिमानि राव फाव सोदोमस्रि थांनानै थाजानो लुबैयो जों लुबैया मालायनि राव फाव मालायनि सोदोमस्रि थांनानै थाजानो लुबैयो जोंनि बिमानि खुगा खाथिनाय महर मोखां मालायनि सिनाय अराय सहायनो हालिया जोंनि बिमानि रैसुमै गारां जोंग्लावनाय महर हायना खोनाफा माफा मिलुहा बै फैलाव बुहुमनि बिखायाव गावनि बिमानि राव फाव सोदोमस्रि अराय थांनानै थानो लुबैयो जों।